जासे जानोसैमोन नै लोगोफोर नै जोंना जुसा लोगोफोर वाटरमेलन जुस बहुत टेस्टी होने वाला है माय गॉड दाउ हांनानै जानो थाखाय नै मा खालामगासिनो नै बाबा मामिमोना लहाजों दोलागासिनो आयु दै होलायबावनांगौसो नै हाखर जावनो थाखाय दायो दाउ बयलारखौ सुनानै लागोनसै आरोना लोगोफोर नै गथाय लाबोखादो आरोना नै काबा मसला जाहैबाय बियो ओमफ्राय नैबेयो नैबे हालदै नैबे चिकेन पाउडार नैबे चिकेन मसला नैबे संख्रि आरोना फोजोबसै kayak kan karena mau nama rasanya semua apa itu nang दायो बेखौ एसे हानोसै आरोना एसे हानोसै फार्स्ट टाइम फुदों जानो जाखासिगोन बेयो फुंजोबखानांगौ आरो सिङाव फनहरदो नांजोबखाबाय ना ओंखायनो खिफोजोबनो थिनखादों खनबा मोननै सोनो होनथार रानथाबनानै दसे माबानानै दोनबाय हाथ'ला बोरै खालामला जाबाय दे माबा दे माबा जाबाय रंगासो माबाजोब्बाय जोंना दाना मस्ला फुंनाया गासिबो नांजोब्बाय आरोना जा मोजां जाखाबाय ओमफ्राय दायो हांनांसिगौल' ओमफ्राय बेखौ अरखि जागौमानि माने बेखौ खोबनानै दोनसै आरोना हमसै दानिया लोगोफोर दिरुङा दा सानजौगोनसो जाबाय फाइनालि मोनबाय आरोना नै हांनाया जा टेस्टी नुखाबाय आरोना दायो थरमुसखौ जुस बानायसिगोन आरोना लोगोफोर जों बोरै जुस बानायो गोदान आइडिया नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना दानिया हासिगोन आरोना थरमुसखौ कितना सुंदर है जा बिदि ओंखारखायो नामा
다시. नै दानिया पाइप सोबाय आरोना लोगोफोर सिङाव बिदि पाइप होबाय आरोना नै थांनायनि जुइसआ थर्मस सिङाव बुंजासे जानोसैमोन नै लोगोफोर 세컨드. दायो बेखौ चिकेन तंदूरीखौ जानो थाखाय लांसिगोन आरोना गासिबो मोनजोब्बाय फाइनालि ओमफ्राय जुइसआबो रेडि जाखानानै दंखायो आरोना नहीं जोंना जूस है लोगोफोर वाटरमेलन जूस बहुत टेस्टी होने वाला है ओह माय गॉड Very tasty. Right. बहुत टेस्टी है फर्स्ट टाइम जा रहे हो लोगोफोर वाटरमेलन जूस कैसा है कैसा है वाटरमेलन को जूस को भी फर्स्ट टाइम लोंनो नागिरदों आं बहुत टेस्टी यार आओ आओ Ayo kecap nih ngacak nih. Mưa được mà nào đấy mưa được tôi biết đấy cho bố tôi xuống xem làm cho bây hai giờ rồi ngon có cái gì hai